थांनाय मोनायाव घटना जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जेबो जों मिथियामोन आनन'नाव जों दङमोन नङा होमबा। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि ब्रादारा बिजेपिनि मा होनोमोनलाय नमिनेसनाव थांनानै फैदोंमोन आरो मा बियो। ओमफ्राय बिसोर सयजन फैदोंमोन जोंनि दावगागुरियाव, बिसोरथ' गलादांनिसो। ओमफ्राय बे फैदों जेबो आपत्ति गैया, दे नोंसोर गावबा गाव खर्तब्य नङा होमबा। ओमफ्राय दाना जोंनि ब्रादारखौहाय जोङो रावबो गैया बेवहाय, जोंनि न'आवनि गोजा सोरबा बिपिएफ टिपिएफनि खोथा गैया जोंना ब्रादारा गामिनि गावब्राबो आरो हायोबा गामिनि मानसिखौबो आं दिरुनना होजोबगोन बेनि फर एग्जाम्पलखौ होनोबा। ओमफ्राय घटनाया थारमाने बे आदाजों नारा नाथा जानायखौ जों खोनाबाय। ओमफ्राय बेयावहाय जोङो बिदा फंबाय बियादै ज' थांनानै दावरावआलाय जों थांखागोन, जोंबोथ' सैज' खालामनो हाया। न'नि मानसिजों थांबाय, थांनानै थारमाने नुहैबाय नारा नाथा जागासिनो दं। ओमफ्राय उनावहाय बेयावनो जों एसे नारला नारलि जादों आरो मा। जाय बेक्तिया बुजादों होनदों बिथाङा गोदना सेरदों बिदि जायाखै। बेयो मेन लामायावनो गसंनानै थागादों नालाय रागा रागि नारनायाव गोग्लैदों, खिन्थु गोग्लैनाया साबसे दंमोन बिसोर सयजन। सयजनाव जोङो दाया बयबो मावाखैबा, दम होनाया सासेल'सो दंब्लाल'सो बिसोरखौ जोंलाय माथो खालामनो, जोंथ' जेबो खालामाखै। बे मानसिया जौ लोंनाय, जौ फेनाय, फुरा जौ लोंनाय। आरो हायोबा बे डाक्टारफोरनावबो सोंनो हागोन बे जौ लोंदोंना लोङाखै, गासिबो इमप्रुभ होनो हागोन बेखौहाय। बिथाङा बिपिएफनावसो ब्लेम होदों मा बुंदों? बेथ' जोंनि ब्रादारा जेनेबा समाजनि गावब्रासो, सासे बिजेपिनि मानसिसो, बेयावथ' बिपिएफनि लोब्बा फैयाखैना बेवहाय। बे ओरैनो आनन'न खोथा बुंनाय, बानसावनाय, बे जेनेबा बिपिएफ पार्टिखौ सोंखारिनाय, बेबो गावसिनि क्रेडिटनि जुनैसो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो। मैयानि थांनाय हरावहाय मोनसे घटना जालांनाया ओरैबायदि जादों। मैया आङो बिजेपिनि नमिनेसन हैनायाव थांदोंमोन। थांनानै आं फैनाय टाइमावहाय हरनि मथा मथि बिदिनो मोना 9थासिम जाबाय। जानायावहाय दा ओरैबायदि खालायदों बिसोर इउपिपिएलनि मानसिया, एकदम लामा गेजेराव गारिखौ दोननानै बबे जायगायाव थाङा। ओमफ्राय आङो फैनानै जेनेबा गारि सालायनानै फैबाय, फैनानैहाय हाब गारिखौ बोरै लामा गेजेराव होथेखो, सोरनि गारि लाब्ला सोरनि गारि होनहरबाय आं। आरो बिसोर ओंखारबोआ। उनाव जखननाखि एसे राग जोंबाय आङो, हाब गोदाव सोराव मानो लामा गेजेराव होथेनांगौ मानांगौ होनबाय आङो। ओमफ्राय बे टाइमाव फैबाय बिसोर, फैनानै मा जाखो होनफैबाय बिसोर। हारि मा जाखो, गारिखौ साइड खालायना नोंसोर बे लामायावहाय मानो गारिखौ होथेनो मोननांगौ, नोंसोर माब्रै जाखो, बे लामाया नोंसिनि नामा होननानै होनबाय आं। ओमफ्राय उनाव बिदि मानानैहाय दा बिसोर होनबाय बिदिनो एकदम दादागिरि लोंनानै एकदम जौ लोंनायफ्रामैहाय बिसोरथ' जेनेबा सानैया फैग्रोदों, सयजना ओरै सिङाव हाबनानै थादों माखासेया, आरो सानैया फैनानै बे जाय दंला नाम, बे दंला नामा ओरैबायदि दादागिरि खालायबाय। ओमफ्राय बेयाव थरखा थरखि जाबाय, जानाय नाख्रां नासि जाबाय, आंखौ नाख्रांबाय। नाख्रांनानै उनावहाय आंना फंबायफ्रा गथ'फ्रा जेनेबा थांबाय, हाब मा जाखो मोनायावहाय। ओरै बिसोर आंखौ दावराव जानाय खोनानानै बिसोर खारलांनानै नायबा बिसोर एकदम ओरैबायदि नारा नाथा खालायबाय। नारा नाथा खालायनानैहाय बे दंला हारसिङै आरोखि, माखासेफ्रा स्रि थाबाय। ओरैबायदि बेहा लोंनानै दादागिरि। ओमफ्राय आंखौ होनबाय बिसोर, बाब जा जौ लोंनानै एकदम गस्ला थस्ला गानाखै मायाखै होनबाय। हाबाब गस्ला थस्ला गानाखै, आं नमिनेसननिफ्राय फैनानैहाय आङो गारि सालायनानै फैबाय आरो गारिखौ लाखिलायनानै होनबाय आङो, हाब बे गारिया सोरनि जाखो होननानै, गारिया एसे साइड खालाय होननानै। ओमफ्राय उनाव बिदि मानानैहाय दा उनाव थरखा थरखि जाबाय। आं सासे गामिनिबो गावब्रा, मोनसे आङो जेनेबा बिजेपिनि नमिनेसन मैया बेवहाय जोङो थांदोंमोन बिजेपिनि नमिनेसनाव। ओमफ्राय ओरैबायदि जाहैबाय बिसोर निउसावहाय ओरैबायदि बिपिएफनि मानसिफ्रा एरखम आंखौ एटेक खालायदों मादों होनबाय। हाबाब माब्रै एटेक खालायनांगौ, जै जायगायाव बिसोर गलादाङिनि, ओमफ्राय जोंनि खाथियाव फैनानै लामा होथेनानै ओमफ्राय जोंखौसो बेबायदि उल्था बिसोर होनबाय। जोंथ' बेखौ खुनुदिन एक्सेप्ट खालाया। दा बेयावनो नै नारा नाथा जाबाय। जोङो जेनेबा बे पार्टिनि जुदि होनदोंमोनब्ला बिसोर सयजनमोन गुन्दाबादि,
बे गुन्दाबादिखौ होनबा जोङो बे गामि नाङैनो बिसोरखौ बुहरगौमोन ना मानो बुहराखै जोङो आरो बे सासेया दादागिरि खालायदों बेयाव सासेजों जों नाख्रां नासि खालायलायदों आरो बेसो बे हारसिं अहंखार खालायदों नालाय गावनि दसाव नाख्रां जादों खिन्थु बेखौथ' हात होआखै बेखौथ' बुवाखैबो ओमफ्राय ओरैबादि बियो जाबादि खालायबाय ओमफ्राय उनाव बिदि मानानै जोङो फैबाय फैनानै बिसोर थांनानै उनावहाय नंखाय थिगनो थारमाने गावनो जौ लोंनानै बिदि माबाबाय एसे नारा नाथावहाय जेनेबा गोलैदों आरोखि बियो गोलैना अन्थाइया बौदोंना मादों आखाइयाव एसे दुलुदोंनो ओमफ्राय जोंथ' मिन्थिया ओमफ्राय बे दुलुनायखौनो बा फुरा एकदम डाक्टार स्टेटमेन्ट माबा खालायलायनानैहाय थानाव हुलुर हुथुर खालायनानै इउ पि पि एल नि मानसिया ज' थांनानै केस हैबाय आरोखि जोंखौहाय गोदोनाव सेरदों मादों होननानै हाब जोंथ' बेखौ सेराखैबो नाख्रां नासियाव मादों बियो गावनोथ' एकदम गोरा दादागिरि खालायदों जोंथ' बेखौ माबा खालायाखै आरो दिनै जोङो जेनेबा बि पि एफ होननानैबो जों माबाखै आरो बिसोर ओरैबादि होनबावबाय बि पि एफ नि मानसि गुन्दागिरि बि पि एफ नि मानसिफ्राथ' ओंखारहांबो गैया बेस्राफ्रा ओमफ्राय आंथ' जेनेबा बि जे पि नि माबासो दा बे जायगायावहाय बिसोर उल्था फाल्था होननानै बोरै माबा खालायनो एटेक खालायनो बिसोर ओरैबायदि लादों आरोखि दा बेखौनो होननानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबथ'बाय आं